सांग्रांआबो मैया जइन जाबाय जिहेतु जुदि उइद्र खालामनानै फैयोब्ला आं खुलायै रायलायगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। एमपिआव दोलो हिसाबै बिपिएफआ जेनखायाखै। दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा इउपिपिएलनि हेंथायै थामहिनबा मानाव गेदेर प्रमोद बर' सारनि हेंथायै हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी सारनि हेंथायै लोगोसे खाम्फा बरगयारी सारनि हेंथायै दिनै जोंनि बर' रायजो राजाफ्रा थामहिनबा बर' बिमाफ्रा दिनै गोबां बाथ्रा बुंलांदों। इउपिपिएलनि हेंथायैनो जों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। मानाव गेदेर प्रमोद बर' सारनि हेंथायै खाम्फा बरगयारी सारनि हेंथायै हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी सारनि हेंथायै गोबां बाथ्रा बुंलांदों रायजोफोर। दा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैबो फुल आपडेट नुलांनो मोनगोन। लोगोसे बेवहाय थांनाय जोंहा इउपिपिएलनिफ्राय ओंखारनाय जे डक्टर सांग्रां ब्रह्म सारनि बाथ्राबो ओंखारदों बे भिडिअ क्लिपाव। स' नोंथांमोना फुल जोबजासे नाय आरो फुल जोबजासे नायखांनानैसो नोंथांमोना जोबनायाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। अब्ला रायजोफोर दिनै इउपिपिएलनि हेंथायै जोंनि बर' रायजो राजाफ्रा मा बाथ्रा बुंखो बे भिडिअ क्लिपखौ आं स्क्रिनाव होबाय। स' नोंथांमोना जोबजासे नायग्रोदो। आं गिबियावनो बयखौबो खुलुमग्रोबाय आरो नोंथांखौबो आंनाव बेबायदि माने माखासे बाथ्रा मिथिनो लुबैनायनि थाखाय साबायखर थाबाय। दा खाम्फा बरगयारी बिथाङा गोलाव सम 17 बोसोरसिम बिथाङा 2024नि हरसिमावबो बिथाङा दंमोन। नैबे 25नि फेब्रुवारि दानाव 2 फेब्रुवारियाव बिथाङा रिजाइन होदों। बिसिम बिथाङा बिपिएफजों दंमोन आरो बिथांखौनो जोङो एमपि हिसाबै प्रजेक्ट खालामदोंमोन। एमपिआव दोलो हिसाबै बिपिएफआ जेनखायाखै खारन जों सिंगेल दोलो हिसाबै गेलेदोंमोन। दा दिनै बिथाङा मानिबा मा साननानै बिथाङा इउपिपिएलआव थांदों दा बेखौ जोङो बुंनो हालिया, बिथांनि खोथासै। नाथाय नैबे 14 चिरां दुवाराव आं थांनाय मार्च दाननिफ्राय आं हाबदों बहाय बे समाव साननाय दंमोन, जोंहा गिनाय दंमोन एफा गिदिर लिडार खाम्फा बरगयारी बिथांजों बिपिएफ दोलोआ गैया जालांगोन नामा, बिथांजों बयबो थांगोन नामा, बे गिनाय दंमोन। नाथाय गामि सिं सिं जेब्ला आं हाबनानै नुदों गामिफ्राव बिपिएफनि वार्कारफ्रा मावथिफ्रा गोरायैनो दङमोन। खालि दुखुल' मोनदोंमोन जे जोंहा गार्जेन गैला, जोंखौ सोर अनसायफैगोन, बेबायदि मोनसे साननाय दंमोन। आरो बिथांमोनाव गिनाय दङमोन इउपिपिएलआ प्रमोद बर'नि जे नंखाय बाथ्राजों सासन खालामनाय बे बाथ्राखौ रोखायै बे 14 चिरांनि रायजो राजा आरो बिपिएफनि मावथिफ्रा स्रायै मिथिखाखाबायमोन। ओंखायनो बिथांमोनहा खाम्फा सारजों थांफायाखै। अब्लाबो जोङो फैनानै रायज्लायनायनि गेजेराव बिथांमोनहा गोरा जादों। आरो बिनि उनाव जेब्ला हाग्रामा महिलारी सारा गावनो बे समस्थिखौ नायनो होननानै रादाय होदों, बे समनिफ्रायनो 14 चिरां दुवारनि बिपिएफनि मावथिफ्रा हाग्रामा सारनि नाम लानानै जोबोद थुलुंगानाय गोसोजों माने नैबे बिसायख'थिनि खामानिफोरखौ दोलोखौ राफोद खालामनायाव मावनायखौ नुदों। आरो बिदियैनो खाम्फा सारजों बिपिएफनि दोलोनिफ्राय थांफानाय जायाखै, सासे सानै थांदोंबाबो बिथांमोनहा फैफिनदों। दा नैबे बेलायाव आरो गेजेराव मोनसे जों सांग्रां ब्रह्म, डक्टर सांग्रां ब्रह्मनि बाथ्रा फैदों। बिथाङा सासे उदां बिसारथि हिसाबै गसंथिदों। एपिबिआबो बेवहाय केन्डिडेट होदों। दा उदां बिसारथि हिसाबै गसंथेनायाव बिथाङा नाथाय रेजेक्ट जाबाय। रेजेक्ट जानाय लोगो लोगो बिथाङाथ' आरो बहा थांबावनो, रेजेक्ट खालामग्राबोथ' अबजेक्सन होग्राथ' खाम्फा सारानो जाहैबाय। बे हिसाबै सांग्रां आरो सांग्रांनि ग्रुप बिथांमोनहा बहा थांनो, बिथांमोनहा माने अट'मेटिकेलि बिपिएफजों बा हाग्रामा महिलारीजों फैबाय। दा बे बेलायाव डिपुटि चिफ जालायनानै फैनाय खाम्फा बरगयारी बिथाङा जे 14 चिरां दुवाराव हाग्रामा महिलारीखौ फेजेननायनि मोनसे फेक्टर जागोन, बे खुनु फद्दै जानो हाला। इतिमध्य हाग्रामा महिलारी सारा दाखालि प्राइमारि हाबदों। बिथाङा एखेबारे गामि सिं ओनसोलावबो थांदों। बेवहाय बिथांनि गोदै राव बिथाङा बुंदों जे आं बिजाथि जाबाय, केन्डिडेट नंगौ, केन्डिडेट हिसाबै आं फैदों। नाथाय आं वार्कारफोरखौनो सासेबो सिनायाब्ला आंखौथ' सिनायो, बयबो मिथिंगायावथ' नुदों आं फैदों। नाथाय आं बिजाथि हिसाबै आंखौ सिनायाब्ला, आंनो सिनायाब्ला आं बोरै खामानि मावगोन, बे बाथ्राखौ बे प्रत्येक प्राइमारियाव बुंदों। आरो बिथांनि बे बाथ्राया बिथांनि माने रायजो राजानि गोसोखौ आरोबाव रासिन मोहित खालामदों, बोनानै लानो हादों। बेनिफ्राय ओइदिनखालिनो आं नुदों एपिबिनि जाय मावग्राफोर बिथांमोनहा रायलायफैदों जे बिथांमोनहाबो माने एपिबिखौ नागारनानै बिपिएफजों फैनायनि बाथ्रा बुंदों। नाथाय बेहाय बिजाथिया नायस्रां बिथाङा फैयाखै। सोरजोंबा फैदों नामा आं मिथियाखै। हाग्रामा महिलारी सारा थकन बुंदोंमोन जुदि उइद्र खालामनानै फैयोब्ला आं खुलायै रायलायगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। नाथाय आं दिनै फैनानै मिथिफैबाय एपिबिनि मानसिफ्राबो 18 जन जायफोर एक्टिभिस्ट खामानि मावग्रा बिथांमोनहाबो इतिमध्य बिपिएफआव फैबाय। सांग्रांआबो मैया जइन जाबाय। जिहेतु सांग्रांजों थाफानायफ्रा इउपिपिएलफ्रा बे 100%आ फैगोन आं सानाखै। हयथ' एसे थाबोगोन, नाथाय बांसिनानो फैगोन। ओरैनो जोंनाथ' रोखा जाखाबाय। बे बेलायाव खाम्फा बरगयारी सारा जे हाग्रामा सारखौ गाव होननाय बायदि फेजेनथारगोन होननानै मोनसे चेलेन्ज लादों देबरगावआवबो आरो 14 चिराङाव, बे निस्सय जानाय नंला। आरो बिनि गुदियावनो जाहैबाय
प्रमद बर'नि थगायनाय आरो नंखाय बाथ्रा बुंनानै जे रायजोखौ सालायबोबाय नैबे बोसोरबायाव रावबो जेबो जौगाखांनायखौ नुवाखिसै। बर'न्थ' जोंनि गेजेराव अनलायनाय इउनिटिया गावस्रा गावसै जानो नागिरदों। नाथाय 14 चिराङा दिनै जयैनो खौसेथिखौ लाबोफिननानै मोनसे उदाहरन जानो नागिरदों। थांनाय बाराव खाम्फा बरगयारी जेननायनि गुदियावनो आं होना जे बिपिएफआ दुरबलमोन बा खाम्फा बरगयारीया बिजाथि हिसाबै जे दुरबलमोन बे जायाखै। खारन बे समाव बिटिआर सुक्ति जादों। बिटिआर सुक्तिनि गेजेराव मा दंमोन? सान्थि सुक्ति। सान्थि सुक्तिया सोरजों जायो? एक्सट्रिमिस्टफोरजों जायो। दा एक्सट्रिमिस्टफोरजों सुक्ति जाबाय नालाय बिआर पेरेंगा बा रनजित बसुमतारी बिथाङा बिनि बिजाथि हिसाबै दा एनडिएफबिनि केन्डिडेट हिसाबै जिहेतु बहाय बिजाथि हिसाबै गसंबायब्ला खाथि खालायाव थानाय एनडिएफबिनि केडार बिथांमोनहा बा एनडिएफबि फेमिलि जायफोर दंमोन, जायफोरा आगयावबो बिपिएफजों खामानि मावबोनाय दंमोन, बिथांमोनहा भटखौ फेरेंगानो होदों। बहाय जोङो एसेल' 222टा भटआव जेनदों। दा जोंनि थाखाय बे जोबोद माने फुरा कभार जाबाय। दा बेथ' दा आङो एक्जाक्ट अंकखौ बुङाब्लाबो जोङो 14 चिराङाव 47,000 भटनि गेजेराव जोङो 30,000 एबाब मोनगोनखौ आं बेखौ नुदों। अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थार नुखाबाय खोनाखाबाय दिनै जोंनि बर' बिमाफ्रा इउपिपिएलनि हेंथायै मानाव गेदेर प्रमद बर' सारनि हेंथायै खाम्फा बरगयारी सारनि हेंथायै हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारी सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंलांखो स' नोंथांमोना खोनानानै बुजिजोबखाबाय नङा होनब्ला? दा बिनि बेलायाव आं बुंनांगौ गैलिया होननानै आं सानो रायजोफोर। दा नोंथांमोना बिनि बेलायाव मा बुजिनो मोनखो बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव। मानोना नोंथांमोननि कमेन्टआनो जोंनि बर' रायजो राजाफोरखौ फैबाय थानाय बिटिसि बिटिआर इलेक्सनाव थुलुंगा होयोदि जे सोरनि पार्टियाव बांसिनै सापर्ट दं रायजो राजाफ्रा बेखौ जों बुजिनो हायो। फरायनानै जों बुजिनानै फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव जोङो भटखौ होनो हायो। अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।